लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इम्पर्टेन्ट इनफरमेशन होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोदों। स' बे इम्पर्टेन्ट इनफरमेशन होनो नागिरनाया जाबाय शेयार मार्केटनि सायाव। नोंथांमोना गोबाङानो खोनादों शेयार मार्केटनि सोमोन्दै, माब्लाबा खोनादों शेयार मार्केटाव गोबां फैसा मोनोनो, माब्लाबा खोनादों शेयार मार्केटाव फैसा दोननानै सोरबा सोरबा धंस जालांदोंनो, शेयार मार्केटाव फैसा दोनोब्ला फैसाखौ मोनफिना। स' बायदि रोखोमनि बाथ्रा नोंथांमोना खोनादों शेयार मार्केटनि सोमोन्दै। डेफिनेटलि नोंथाङा खोनागोन शेयार मार्केटनि बारहावाया जोंनि भारत हादराव एक्चुअली बारजेनदोंल', नाथाय गुबुन जौगानाय हादोर USA बायदि हादोराव शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामग्रा सुबुंनि अनजिमाया गोबां दंथारो। जोंनि भारत हादराव 1निफ्राय 2% मानसिफ्राल' शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामो। बेनिखायनो जोंनि भारत हादरनि मानसिफ्रा दासिमबो गोबाङानो शेयार मार्केटनि सोमोन्दै आबुङै मिथिथ'वाखै। खम अनजिमानि सुबुंफोरासो शेयार मार्केटनि सोमोन्दै आबुङै मिथिगौ आरो बिथांमोना हाजार हाजार लाख लाख फैसा खामायगासिनो दङ। दाना बेनि सोमोन्दैनो सुंद' मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों। डेफिनेटलि नंगौ, नोंथांमोना खोनानाय बायदिनो राइट टु साम एक्सटेन्ट शेयार मार्केटाव फैसा दोननाया रिस्कि, गोबां रिस्कि। नाथाय शेयार मार्केटनिफ्राय गोबां पार्सेन्ट प्रफिट मोननायाबो सैथो बाथ्रा। जेरैबायदि रिस्कि एरैबायदि फैसा मोनफिननाय प्रफिट मोननायाबो थार बाथ्रा। दा खिन्थु नोंथाङा शेयार मार्केटाव बोरै इनभेस्टमेन्ट खालामो बेनि सोमोन्दै आबुङै मिथिग्रोनांगोन, नङाब्ला खिन्थु नोंथांनि फैसाया जोबलांगोन आरो नोंथाङा गोबां दुखुआव गोलैनांगोन। शेयार मार्केटाव फैसा आरजिनायनि मोननै लामा दङ, मोनसे जाबाय ट्रेडिं, मोनसे जाबाय इनभेस्टमेन्ट। आङो ट्रेडिंनि सोमोन्दै दिनै बुंनो नागिरलिया, मानोना ट्रेडिंआ बिराद रिस्कि। ट्रेडिंनि गेजेरजों सेकेन्ड, मिनिट, डे, उइक, मान्थनि गेजेरावनो गोबां लाख लाख हाजार हाजार फैसा खामायनो हायो। नाथाय आं डिसक्लेमार होखायो, शेयार मार्केटनिफ्राय ट्रेडिंनि गेजेरजों फैसा खामायनाया बहुत रिस्कि उइदाउट प्रपार नलेज। किन्तु नोंथाङा इनभेस्टमेन्टनिफ्राय फैसा खामायनो हायो। इनभेस्टमेन्टआव फैसा खामायनाया खम बिबांनिल' रिस्कि। नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनानै शेयार मार्केटाव गोबां फैसा आरजिनो हायो आरो शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनाया खम रिस्कि, बारा रिस्कि नङा। दाना माबायदि इनभेस्टमेन्ट खालामो आरो माबायदि आरजियो बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। गोबां मुलुगनि रिचेस्ट पार्सनफोरा बुंदों, द रिच पिपल डोन्ट वर्क फर मानि, द मानि वर्क्स फर देम। धोनि मानसिफ्रा फैसानि थाखाय खामानि मावा, फैसाफोरासो बिथांमोननि थाखाय खामानि मावो। मानो होनबा बिथांमोना गावसोरनाव जि फैसा दङ बै फैसाखौ फैसा बानायनो थाखाय बाहायो। दाना जोंबो फैसाखौ, नोंथांनाव जि फैसा दङ बै फैसाखौ फैसा बानायनो थाखाय बाहायनांगोन। आरो शेयार मार्केटानो जाबाय बेबायदि मोनसेल' गोख्रों लामा जायनि गेजेरजों नोंथाङा थाबसिन धोनि जानो हायो। नाथाय नोंथाङा गिबियाव आबुं नलेज लाग्रोनांगोन आरो बेनि सोमोन्दैनो नैबे गुसुं भिडिअआव आं बुंनो नाजागोन। दाना नोंथाङा गोनो गोथो जादों जानांगौ, शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट मारै खालामगोन? फैसा इनभेस्टमेन्ट खालाम होनना बुंबानो जायोना, जोंसो मिथिगौ। फैसा इनभेस्टमेन्ट खालाम होनना मुनिफ्राय फैसा इनभेस्टमेन्ट खालामगोन, फैसाया अबेनिफ्राय फैनांगौ जाखो? फैसायानो गैया जोंनियाव मारै इनभेस्टमेन्ट खालामनांगौ? बिदि माबा माबि सोंथि जादों। नाथाय आं नोंथांखौ बुंनो नागिरदों, शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनो जेबो फिक्स एमाउन्टनि गोनांथि गैया। नोंथाङा 50 फैसा, येस आं बुंदों 50 फैसा, रां बुङाखै, 50 फैसा एबा 1 रांनिफ्राय जागायजेननानै 2 रां, 5 रां, 10 रां, 100 रां, 1000 रां, 15,000, माबा माबि जेखिजाया रोजा रां नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनो हायो। अब्ला नोंथांनियाव 50 फैसा गैया होनना बुंबा सोर मानिगोन? नोंथांनाव 1 रां, 10 रां, 5 रां, 100 रां, 500 रां गैया होननानै बुङोब्ला सोर फोथायगोन? सासे गोरिबसिन मानसिनियावबो 50 रां, 100 रां, 500 रां, 1000 रां थायो। जोङो 5 रां, 10 रांफोरखौ मालाबा लामाफोरावनो खोमालाबायो। अब्ला नोंथाङा शेयार मार्केटाव 10 रां, 100 रां, 500 रां इनभेस्ट खालामनायाव मा थाङो? जेराव जोङो 100 रांखौ ओरैनो टाउनाव थांगासेयावनो जोङो 500 रां, 100 रां, 10 रां फोजोबनानै फैयो। अब्ला जोङो 10 रां, 100 रां, 500 रां शेयार मार्केटाव माने इनभेस्ट खालामनो हाया? जाय 100 राङा नोंनो लं टार्म इनभेस्टमेन्ट खालामोब्ला 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव नोंथांनो 100 राङानो नोंथांनो 500 रां लाबोनानै होफैगोन। 100 राङानो नोंथांनो 10 बोसोरनि उनाव 1000 रां, 2000 रां लाबोनानै होफैगोन। अब्ला नोंथाङा मानो 100 रां दोननो हाया शेयार मार्केटाव? नोंथाङा मानो 5 रां दोननो हाया? बै 5 राङानो 5 बोसोरनि उनाव 50 रां, 100 रां जागोन बियो। अब्ला मानो दोननो हाया? 500 रां दोनोबा बै 500 राङा 5 बोसोरनि उनाव 5000 रां जागोन बियो, 10 बोसोरनि उनाव 10000 रां जागोन बियो। बेनिनो मोनसे लाइभ एग्जाम्पल नोंथांमोननो आङो सुंद' समनि गेजेराव देखायनो नागिरदों। मोनसे कम्पानि पिकआप खालामनायनि जों नोंथांमोना जायखिजाया कम्पानियाव पिकआप खालामनो हायो। मोजां कम्पानियाव नोंथाङा इनभेस्ट खालामनांगोन। आरो माबायदि कम्पानियाव इनभेस्ट खालामनांगौ, कम्पानिया मोजां ना गाज्रि
रिटार्न प्रफिट होगोन ना होआ बेखौ बोरै सिलेक्शन खालामनांगौ बेनि सोमोन्दै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर नेक्स्ट भिडिअ आङो माबायदि इनभेस्ट खालामनांगौ बबे कम्पानियाव इनभेस्ट खालामनांगौ कम्पानि मोनसेखौ इनभेस्ट खालामनो थाखाय मा मा बिथिंफोरखौ नायनांगौ बेनि सोमोन्दै भिडिअ बानायगोन नेक्स्टआव नोंथांमोना जुदि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरोब्ला नांगौ होननानै दाना जों नायनोसै मोनसे कम्पानि पिकआप खालामनो बे कम्पानियाव जुदि 10 बोसोर 5 बोसोर सिगाङाव नोंथाङा 15 बोसोर सिगाङाव नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनाय बा दिनै नोंथाङा बेसेबां रिटार्न मोनगौमोन बेनि सोमोन्दै नायनि दाना नायनोसै ब्रिटेनिया कम्पानि नोंथांमोना खोनायै गैया रावबो बेनि सोमोन्दै जों नायनि ब्रिटेनिया कम्पानियाव जुदि नोंथाङा 5 बोसोरनि सिगाङाव जुदि नोंथाङा फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला नोंथाङा दिनै बेसेबां रिटार्न मोनगौमोन जोङो नायनि 5 बोसोर सिगाङाव 5 बोसोर सिगाङाव जुदि नोंथाङा फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला ब्रिटेनिया इन्डास्ट्रियाव दिनै नोंथाङा बेसेबां रिटार्न मोनगौमोन स्क्रिनाव नाय 83% प्रफिट मोनगौमोन नोंथाङा रां बुङाखै पार्सेन्ट दाना नायनोसै नोंथाङा जुदि 10 बोसोर सिगां ब्रिटेनिया इन्डास्ट्रियाव जुदि नोंथाङा फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला दिनै नोंथाङा बेसेबां रिटार्न प्रफिट मोनगौमोन नोंथाङा मोनगौमोन नै स्क्रिनाव नाय 1448% रां नङा जौखोन्दो माने 1448% प्रफिट रिटार्न मोनगौमोन नोंथाङा जुदि नोंथाङा 10 बोसोर सिगां ब्रिटेनिया कम्पानियाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला दिनैनि समाव नोंथाङा 1448% प्रफिट मोनगौमोन नोंथाङा रां नङा पार्सेन्ट आच्छा हमनानै लाबाय नोंथाङा जुदि 15 इयार्स सिगां नोंथाङा जुदि ब्रिटेनिया कम्पानियाव फैसा दोननायमोनब्ला इनभेस्टमेन्ट खालामनायब्ला दिनै नोंथाङा बेसेबां प्रफिट रिटार्न मोनगौमोन नाय स्क्रिनाव नाय नोंथाङा मोनगौमोन 1998% रां नङा पार्सेन्ट नोंथाङा जुदि ब्रिटेनिया कम्पानियाव 15 बोसोर सिगां जुदि फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला दिनै नोंथाङा ब्रिटेनिया कम्पानिनिफ्राय नोंथाङा खालामनाय इनभेस्टमेन्टनि सायाव नोंथाङा 1998 माने 2000%नि खाथियाव 2000% नोंथाङा रिटार्न प्रफिट मोनगौमोन ब्रिटेनिया कम्पानिनिफ्राय एमेजिं दाना हमनानै लाबाय नोंथाङा जुदि 100 थाखा दोननायमोनब्लाबो नोंथाङा 2000 मोनबायमोन 20 बोसोर दोननायमोनबा आरो नोंथाङा जुदि 10 बोसोर दोननायमोनबा 10 बोसोराव बेसेबां होनना बुंदों 10 बोसोराव बेसेबां होनना बुंदों 10 बोसोराव 1448% 100 थाखा दोननायमोनबाबो नोंथाङा 10 बोसोर सिगां दिनै नोंथाङा 1400 रां मोनबायमोन 100 थाखायाव आरो नोंथाङा 10,000 दोननाय बादि बेसेबां मोनगौमोन आरो 20 बोसोर सिगाङाव जुदि नोंथाङा ब्रिटेनिया कम्पानियाव जुदि फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायमोनब्ला नोंथाङा बेसे मोनगौमोन मिथिगौ फाग्ला जागोन नोंथाङा फाग्ला जालांगोन आनइमेजिनेबल 6500% रुपि नङा पार्सेन्ट 20 बोसोर सिगाङाव नोंथाङा ब्रिटेनिया कम्पानियाव जुदि फैसा दोननायमोनबा दिनै नोंथाङा बेसेबां प्रफिट रिटार्न मोनगौमोन 6500% रिटार्न मोनगौमोन नोंथाङा 6500% मोनगौमोन नोंथाङा साननानै नाय नोंथाङा बेसेबां जागौमोन नोंथाङा 100 थाखा दोननायमोनबाबो 6000 थाखा जागौमोन बियो अब्ला नोंथाङा जोङो 20 बोसोरखौ लालिया 10 बोसोरखौनो लाबाय 10 बोसोर सिगाङाव जुदि नोंथाङा 10 बोसोर सिगाङाव जुदि नोंथाङा ब्रिटेनिया कम्पानियाव फैसा दोननायब्ला नोंथाङा बेसेबां मोनगौमोन होनना बुंदो दहाय बुंनाया 2012 अके 10 बोसोर सिगाङाव फैसा जुदि इनभेस्टमेन्ट खालामनायबा ब्रिटेनिया कम्पानियाव नोंथाङा दोननाय बेसेबां मोनगौमोन होनना बुंदोंमोन 1448% मोनगौमोन नोंथाङा जास्ट मोनसे राग हिसाब खालामनि जोङो हमनानै ला नोंथाङा जुदि 10,000 थाखा दोननायबा 10,000 नोंथाङा खनसेयाव दोननाङा बोसोराव 10,000 बुंदों आङो मालाबा 500 मालाबा 200 मालाबा 500 मालाबा 1000 बिदि दोननानै बोसोराव जुदि नोंथाङा 10,000 रां दोननायमोनबा ब्रिटेनिया कम्पानियाव 10 बोसोर सिगां नोंथाङा दिनै बेसेबां मोनगौमोन 1448% मोनगौमोन बेसेबां फैसा जागौमोन नाय 1448% जुदि 10,000 दोननायमोनबा नोंथाङा मोनगौमोन नै 1,44,800 रां मोनगौमोन 10 बोसोर सिगां नोंथाङा जुदि जेने तेने मालाबा 500 मालाबा 200 मालाबा 1000 दोननानै 10 बोसोर सिगां ब्रिटेनिया कम्पानियाव जुदि नोंथाङा 10,000 फैसा दोननायबा दिनै नोंथाङा 1,44,800 रां मोनफिनबायमोन प्रफिट एमेजिं स' नोंथाङा शेयार मार्केटाव बेबायदि लं टार्मनि थाखाय फैसा दोनोब्ला रिस्क गैया खम बिबांनि रिस्क थायो बारा रिस्क थाया मोनफिनो नोंथाङा खम बिबांनि दोन नोंथाङा डाइभारसिफाइड खालामनानै दोननांगो मोनसेल' कम्पानियाव दोननाङा मुवाबा 5,000 मुवाबा 2,000 मुवाबा 50 थाखा मुवाबा 20 थाखा मुवाबा 500 मुवाबा 1000 बिदि डाइभारसिफाइड खालामनानै दोनोब्ला साबसिन जायो स' नोंथाङा नाय आं हिसाब खालामना देखायबाय नोंथाङा 10,000 सिगां ब्रिटेनिया
नोंथाङा 10 बोसोर सिगां ब्रिटेनिया कम्पानियाव जुदि 10,000 थाखा दोननाय बादि नोंथाङा 1.5 लाख थाखा मोनबायमोन। स' बेबायदि मोजां मोजां कम्पानिसफोर दङ, नोंथाङा कम्पानिखौ इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङाव एनालाइसिस खालामग्रोनांगौ बे कम्पानिया प्रफिट होगोन ना होआ, आरो बेनि सोमोन्दै भिडिअ बानायनांगौबा कमेन्ट बक्सआव लिरहर, आङो भिडिअ बानायगोन। स' शेयार मार्केटआव इनभेस्ट खालामनायानो जाबाय साबसिन आरो गोख्रैसिन धोनि जानायनि गोख्रैसिन लामा, नाथाय नोंथाङा प्रपार नलेज लाग्रोनांगोन। स' नोंथाङा बुजिबाय जानांगौ शेयार मार्केटआ माबायदि पावारफुल जिनिस बियो। बाय बाय, see you next।